माया गोनां बुबाग्रा ताबुनो लामरिखा बीजेपी नि लीडर वे फाइनल कक सालानिया बगै जों दिनै मार्च 8 तारिख सालमारि जत तिप्रासा सायमानाय तिप्रामथानि जत डिमान्ड दंमोनि आबो बीजेपी नि लीडर एक्सेप्ट खायनाय खाया जत सायमानाय आ बगै ताबुक मीटिंग खायना थांजाक माया गोनां बुबाग्रा बीजेपी लीडर बाय अकगनो बाक्सा बरक सायमानो बाक्सा सायमानिया तंना हनै चिनि बखकति चिकनसा अपडेट नरक जतनो रिमानिसे जत तिप्रासा काहाम हामे सायमान देहनै ते नों बजति बुबाग्राना हामसगे बिनि कक नाम संख्या और वीडियो न शेयर खदी फादी हिंगे ताबुक थांनाय सालनिसिमि बुबाग्रानि किसा लाइट थांजा कग्रगनो सुक्रबे सायमान लायनो थांनाय सालो माया गोनां बुबाग्रा त्रिपुरा हास्ते फाइसो पाकिया आबुन यागुलो सिमनाव थांगा तिप्रामथा कप्लाय एंमाने विजय मिसल खाना बगै ते जों जत सायमानो सिमनाव तिप्रामथनि एंगि बासानाय सार ब्रिश केतनो कप्लाय एंगा हनै आ बगै बुबाग्रा सिमना थांगे बेले तंथकसा थके आरोनि जत लुकुरबाय पाल के विजय मिसल खायलाख्या आफुर बुबाग्रा कासा कक जत लुकुनो सावि खनारका जों इलेक्शननि सिगां केबाबाय एलायन्स एबा थानजांगिया कारी तिनि नरनि हामजमा साजमा रिमा बागैनो जों आसु जरा कप्लाय एंगे सौपाया ते आं बुबाग्रा सावो चिनि राइट अधिकार जों मान्या हेनकै आं केबाबाय एलायन्स थानजाखै कम्प्रोमाइज खायगिला खना 8 तारिख बीजेपी नि जत लीडर होम मिनिस्टर त्रिपुरा फाइ आनो रिंनाय बरबाय आं थाङै ककलाम सानाय एबा डाइरेक्ट थाङै कक सानाय आफरो आनि डिमान्ड कासेनो तंनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड रिना नांनाय एबा चिनि मानथाय चिनि त्रिपुरासेन जत राइट तमन आबनो रिना नांनाय जदि बीजेपी नि लीडर चिनि डिमान्ड गो सिका हेनगाय जों बो बीजेपी रबाय थानसा अंगि मानु बाट जदि बीजेपी पार्टी रक चिनि डिमान्ड एबा चिनि मानथाय रिना गो सिया हेनगाय आं बुबाग्रा केबाबाय थानसा अंगलाक जों त्रिपुरामथा साचिनो ताबुक ते बुस्तंग जरबो फाइखे थांनाय बुबाग्रा आ कक जत लुकुनि बुस्तंग सावि खनारखा थांनाय साल 7 तारिख सिमना थांप्रो एन फाइनली दिनै 8 तारिख सालमारि फाइ सपक्या बीजेपी नि जत लीडर त्रिपुराबो फाइ चिनि बुबाग्रानो रिंहरका लास्ट फाइनल कक चिनि त्रिपुरासे डिमान्डतै कक साना बगै आ बगै माया गोनां बुबाग्रा थासिगनो लामरिका बीजेपी लीडर बाय फाइनल कक साना बगै ते बुबाग्रा बिनि राजबारिनि अंखरि थाना सिगां कासा कक सावि कलांका Tipra has not compromised what and what माने इनका तिप्रामथा डिमांड एबा चिनि मानथानि एक्सेप्ट खाया हनगाय जों तिप्रामथा केबाबाय कम्प्रोमाइज खाया जरा नासिनि जरा नुगनाय हिने फेसबुक पोस्ट खाय रिखा चिनि माया गोनां बुबाग्रा हिनकाय आसुक जराते ताबुक जों काहामगे सायमानो चिनि बुबाग्रा मीटिंग खालायनाया थांजाक बीजेपी नि लीडर बाय आ बगै जों तिनेति साला बुबाग्रानि बखकते कासे न्यूज काहाम खनायपनो मानो हनै जों खाव खा खलायो जरा नासिन्दि मीटिंग पाके जतो अपडेट जों दरनो काहामगे रुइ खनारनाय अपडेट माना बगै चैनल बाय सब्सक्राइब खायै लगी तंदि ताबुनि बगै वीडियो आसुक जराना बुबाग्रानि कक्ते पिरना मसुके नों अ वीडियो शेयर खायै निनि गानानि बरक एबा निनि दलो वीडियो न पार्टिजन नेमा बाय प्लेकेन हामबाय।